फैबायानो नै हिनजाव गोदाननि राननायबो फाइनालि जों हाबा जाहैनानै फैबाय सामब्ला मोनफैबाय नै बाब कासिक'ट्रायावमोन हाबाया नोंथांमोना बयबो सिनायखायो बर' फिल्म इन्डास्ट्रि जगतआव बिथाङाबो सासे गोबां फेमास जायनाखि बिग्राय बिथां। हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनलायबाय। जायफोर नोंथांमोना इन्टारेस्टेड नायफालांबाय थादों आंजों लोगोसे। खोमसि जादों लोगोफोर न'आ। आङो खिरखि खुलिग्रोना होनि र' एसे पहर नुथ' अखा हानायदो बिराद खोमसि जादों आरो लाइटबो गैया नालाय बेनिखायनो खोमसिथार नुदों। दैबो होना दोनदों न'आव। आङो दायो एसे मोजाङैनो ज'ना लाबाय। बिराद गरम जादों दिनै सान्दुं दुंनायखाय बोथोरा। ओमफ्राय लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि चेनेलनि भिडिअफोरखौ दाबोलागै नुवाखै, भिडिअफोरखौ नुनानै जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे। साबस्क्राइबारानो बारिथारला लोगोफोर आंनिया एकदमबारे मा जागोन। भिउसखौथ' बुंखोनो नाङा, आङो गावनो बिराद लाजिनाय मोनो भिउसखौ नायनानै। माने भिउसआनो थांखाया लोगोफोर। नोंथांमोना एसे मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायनानै होबानो जाबाय दे। जों बर' आंबो दासो सुरु खालामहांदों लोगोफोर। एकदमबारे नाजागासिनो दं आरो इउटुबारनि मुंखौ लानो थाखाय। बिदिनो लासै मोजां भिडिअ होनो नाजागोन आंबो। ओमफ्राय दा बिदिनो फिसानिफ्राय एकदमबारे जिर'निफ्राय आङो स्टार्ट खालामलांदों आरो बांद्राय खुगानिबो एक्सपिरियेन्स गैया नालाय बिनिखायनो माने गेजेर जायो मा बुंगोन मा थागोन बेफोरबायदि जायो आरो। आसा खालामो नोंथांमोना थेवब्लाबो नायनानै सापर्ट खालामगोन। थ' बेनोसै लोगोफोर। दाख्लै साननैसोआदि ससियेल मिडियायाव हाबानि फट' नुबाय थादोंमोन ना जोङो। बिथां अमा राजा बिग्राय ब्रह्मनि बिथांनि माने हाबानि फट' भाइरेल जाबाय थादोंमोन। दा बिनि सायावनो आङो कनफिउज जाना दंमोन आरोना। हाबायाथ' नंमारगोना नंमारा, रियेल हाबा नंमारगोना नंमारा होननानै कनफिउज जाबाय थादोंमोन। ओरैनोथ' माने बुहुत इउटुबारफोरानो फोरमायदों शुटिंनिसो बियो होननानै। ओमफ्राय दा बिथांनि हाबाया नंमारगोना नंमारा आङो ससे आदा एमजे बिथांनि भिडिअखौ होनो सानदों आरो। नोंथांमोना आदा एमजेनि भिडिअखौ नायनानै एसे नंमारगोना नंमारा मोनथिनानै लाबानो जाबाय। बिथाङा माने हाबाखौ जानो थांदो आरोना। थ' नायलांदो नोंथांमोना नंमारगोना नंमारा मा फोरमायखो। आं दहायहाय फैला जे बरगेरे सारनि पस्टआव नुयो हाबा गोदान हाबा बयजोंबो मिथिजानाय बर' सावथुन मुलुगनि सासे बिथाङाबो जों थांगासिनो डक्टर घरि बाबाजों आंजों घरिया खामानि होदों। ओमफ्राय गामिनिनो नालाय बिथांमोननि गामिनिनो। ओमफ्राय बेयाव थांगासिनो जोङो। दहायहाय गोबाङा नुखाबाय पस्ट होनायखौ। गोबां नायदों, कमेन्ट होदों, लाइक खालामदों आरो बिथांमोना सोर दा नुनो मोनगोन खाफालाव दङ। दा फैबायानो नै हिनजाव गोदाननि राननायबो केक मोननाय माइब्रा अमा दाउ अमा गेदेरनानै खारखुमागासिनो। हेन्डसाम हिनजावासो सिन्दुर फुनखो ना माखो। नैबे जाहैबाय दरा गोदान। सेक्रेटसो ब्लगाव होनाङा। फैला सारा दहाय सेयार खालामनाया मोजां नाय मेगना एसे मुस्लिम नुदों। फारसे फिसा फारसे गिदिर। आंना गोजाननिखौ नुवा पावार खमसो। फाइनालि जों हाबा जाहैनानै फैबाय सामब्ला मोनफैबाय नै बाब कासिक'ट्रायावमोन हाबाया। नोंथांमोना बयबो सिनायखायो बर' फिल्म इन्डास्ट्रि जगतआव बिथाङाबो सासे गोबां फेमास जायनाखि बिग्राय बिथां। मासे फेमास दं बिसिनि गामियाव। बेबोथ' खम फेमास नाख्रावग्रा थेरापिस्ट डक्टर इन्द्रजित बिथां जों सारबो होननांगोन। बनसुनि सिगां लिडारबोमोन। आरो निफु बिथां दङ। आरो नै
दा रिसेन्टलि जाय हाबानि थाखाय हिन्जावखौ लाबोखाबाय लोगोफोरनो पार्टि होलागासिनो दङ आरो ग्रान्ड हाबा फैगासिनो दंबावो आरो गोबां फेमास मानसि दङ खासिक'त्रायावबो ओइ आसुरित सकसो मोनोमोन फैलाजे बरगयारि सार जेब्ला पस्ट होयो है शुटिंफोरनिसो माबा जादोंदां फाइनालि नुफैनो मोनबाय रियेल हाबानिसो काहानि सोलिगासिनो दं सैथो पार्टि एसे जानानै फैबाय बेखौनो होनबाय आंबो मन्त्रखौ हाबा मस्त